हामबाय दिनै जों कदबिल ब्लकनि उपेन्द्रनगर एडिसिभ डिस्ट्रिक्ट कमिटियाव लाइथांनाय 24 तारिखनि सिमि जे गोटा भारतबर्ष सह त्रिपुरा राज्योआव जे लकडाउन खामानि करोना भाइरास नथै आबनि बागै जों दिनै उपेन्द्रनगरनि जारा बीपीएल अन्त्योदय अन्नपूर्णा सह उपेन्द्रनगरनि जारा खैजा बर'फनो जों दिनै विशेष खालाय पार्टी आईपीएफटी तै पंचायत बडी तै दिनै आईडब्ल्यूएफटी तै दिनै टीएनए टीयूकेएस तै आरक्षा दप्तर যৌথভাবে जों दिनै प्राय 112 फेमिली नो 5 केजी खालाय जों माइरं बागलाय दङ जे आबनि लगे लगे जों सयाबिन तै आलु तै साबान आबरखौ जों बागै दङ आंके सिनि नाहार मुंमनो दङ जे ताबुकनि जे একটা दुर्भिक्षं दंमानि जराव ग्रामनि बरक जाहाथे मासाया मानंया रुक सुकुंगै बा मासाया मानंयांगै जों जालक लाय दंमानो जों जे मानसाक जों सिनि त्रिपुरा हास्ते हाफां मोकाबिला खालाय बरकनो फेसिलिटी रि दङ हिनफानो जों गोबांमा एनजीओ থেকে শুরু खालाय पार्टी रक विभिन्न पार्टी रक बा डिविजन रक जानि जानि जे मानति अमहाय खालाय बरकनि जनगणनि थाने जों आगोगलाय फाय दंमानि लगियो दिनै उपेन्द्रनगर पंचायत जों 112 जनानो माइरं साबान तै आलु बागै मान 112 फेमिली तै आबनि बागै हामबाय मारियो आनि बुसकांगो बासाजाक सिनि सारा त्रिपुरानि आईडब्ल्यूएफटी नि जनरल सेक्रेटारि जीएस मैडम सपना तै आनि याक सिडिगियो सारा त्रिपुरा राज्यनि चिनि टीएनए नि सेंट्रल कमिटी नि अन्यतम सदस्य बरमगोनां सुभाष देव बर्मा तै चिनि खवाई वेस्ट डिविजन कमिटी टीएनए नि प्रेसिडेंट बरमगोनां लालमोहन देव बर्मा तै चिनि टीयूकेएस नि अन्यतम सदस्य बरमगोनां उत्तम देव बर्मा तै चिनि कामिनीपाड़ा आरक्षा दप्तरनि तरफ থেকে चिनि हाबिलदार तै आरक्षा दप्तर तै चिनि पंचायतनि चेयारमैन युद्धजित देव बर्मा तै बिनि कलिग रक तै যত বড়রকম হামবাই মারিব जों একটা খুব সুশৃঙ্খলা খাই তিনি जों और डिस्ट्रीब्यूट खालायमांखा बागैमांखा तै निश्चय नुखना आपनि जों यां यां कैमेरा साखांखाय जारा सत्तिकारि गरै बोरैसक रान्दि सामुं खालायनाया हेन्डिक्राफ्ट बरकनो जों प्रायोरिटिरिबो तै अमहायकेनो जों जे मानसाक ओइनैनो पंचायत बरै दङ लाइथांनाय 31 तारिख मार्चनि सिमि तिनिसो जरा प्राय जों 700 परिवारनि गोबां 700 परिवारनि गोबां जों अमहायके बागै दङ एवं खानाबो जों बागनानि दङ तै अमहायके गोबां मा संस्था र क्लाब र बहुत दङ हालाय दङ आबनि साथे साथे